guys, Khulumbai nwngthangमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय जोङो जितु लख्रायावहाय रास मेला जादोंना बेयावहाय थांगोन आरोना बेयाव थांनायाबो कारन दङ मानो थाखाय थांगोन जोङो दाउ खेला गेलेनोसो थांगोन गाइस सो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आङो दायो नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों बेनो जाहैबाय आंथ' डेइलि मेकआप खालामनाय जायो आंनि स्किना ओरैबायदि गाज्रि जालांदों ओमफ्राय आङो गोबां इन्टारनेटावबो गोबां सार्च खालामबाय जे माखौ लाबा मोजां जागोन माखौ लाबा मोजां जागोन खिन्थु आं मोनाखै आरो सासे लोगोआ बुंबाय कि मोनसे एप दङ जायनि मुङा जाहैबाय Cureskin एप स' बे एपआवहाय माने डार्माट'लजिस्ट आरो बेजों लोगोसे स्किन स्पेसियलिस्टफोर थायो जाय जोंनि मोखांखौ विदाउट मेकअप स्केन खालामनानैहाय मोखाङावहाय मा प्रब्लेम्सफोर जादों बेखौहाय डाइरेक्टलि नुजाफैनानै बिथांमोना जोंनि थाखाय मोनसे किट बानायो बे किटआवहाय मोखां सुनायनिफ्राय लानानै फुननायनिफ्राय थाजोबगोन आरो बेखौ आं इउज खालामनानै बिराद मोजां मोनदों आरो दाथ' नै 2 मान्थसो जाबाय आरोना आं इउज खालामनाया सानफ्रोमबो बहाबा ओंखारलाङो भिडिअ बानायहैयो इउटुबनि थाखाय स' आंहा टाइमाबो बिराद सर्ट जायो नालाय बेनि थाखायनो न'आवनो थानानै एपनि दारैनो नोंथांमोना डार्माट'लजिस्टजोंहाय रायलायनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना मेसेजावहाय जुदि रायलायनो गोब्राब मोनदोंब्ला नोंथांमोना कल खालामनानैबो आरामसे रायलायनो हागोन आरोना बे एपखौहाय माबोरैहाय इउज खालामनांगौ बा माबोरैहाय साइन इन खालामनांगौ So guys, फार्स्टआवनो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि डिसक्रिपशनावहाय लिंक होनाय जे थागोन ना बेखौहाय क्लिक खालामनानै नायोब्ला नोंथांमोना मोनखागोन Cureskinनि एपखौहाय नोंथांमोना प्ले स्ट'रावबो मोननो हागोन आरो लोगोसे एप स्ट'रावबो मोननो हागोन स' फार्स्टआवनो बेखौहाय साइन इन खालामनांगौ मबाइल नाम्बारखौ होनानैहाय मबाइल नाम्बारखौ होदो ओमफ्राय भेरिफिकेसन कड फैगोन नै आंनाबो फैबाय आं नोंथांमोननो निउलि भेरिफिकेसन कड फैनाय नाम्बारजोंहाय खालामनानै होदों ओमफ्राय बेयावहाय नामखौ होदो चुज योर जेन्डार ओमफ्राय हिन्जावसानिबा हिन्जावसानि हौवासानिबा हौवासानि स' आङो होबाय ओमफ्राय इयावहाय एजखौ सोंबाय नालाय ओमफ्राय एजखौ होबाय ओमफ्राय नोंथाङा फेसनि माने सल्युसन नांगौ ना हेयारनि प्रब्लेम जादों बेनिखौ होनांसिगौ आरोना स' आङो फेसनिखौ होबाय ओमफ्राय आं बेयावहाय होबाय बेटार एन्ड हेल्दियर स्किन स' आंनाथ' बिदि एसेबां प्रब्लेम गैया नालाय जास्ट हेल्दि स्किननि थाखाय आङो होबाय आरोना नेक्स्टखौ थुबाय ओमफ्राय बेनि उनावहाय डार्माट'लजिस्टजोंहाय नोंथांमोना डाइरेक्टलि रायलायनो हागोन आरोना चेटिं खालामनो हागोन माने मा प्रब्लेम जादों बेवहाय सोंबाय थागोन दे नोंथांमोना माने मा बुंगोन मा थागोन इदि साननो नाङा बेवहाय अपसन फैखायो आरोना मा जादों बा मानि प्रब्लेम गैयाबा गैया दंबा दं बिदि स' नोंथांमोना अपसन फैनायखौ होलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै फट' लानाय जागोन आरोना दायो उइदाउट मेकआपसो हरनांगोन जेबो देलायनाङा आरोना स' नै आं दायो फट'खौहाय हरबाय आंनिखौहाय ओमफ्राय आंना मा प्रब्लेम्स दङ नै ओंखारबाय आंना दा आङो उइदाउट हरदोंमोन नालाय उइदाउट मेकआप ओमफ्राय मा प्रब्लेम ओंखारो बेखौ डाइरेक्ट नुजाथि फैयो आरो माने साइडनिफ्रायबो लागोन आरोना ओमफ्राय नै आंना मा प्रब्लेम नुजायो स' बेफोर प्रब्लेमखौ नायनासो बिथांमोना बे प्रडाक्ट्सफोरखौहाय कास्टमाइज खालामनानै हरो बिदि नङा जे आंनो जायखौ हरदों बेखौ नोंथांमोननोबो हरगोन बिदि नङा आरोना ओमफ्राय नै फट'खौ स्केन खालामखांनायनि उनाव प्रब्लेम्सफोर मोनखांनायनि उनावबो बिथांमोना माबा कुइसनफोर सोङो ओमफ्राय बेनि सोंनायनि उनावसो नै मेन प्रब्लेमा नुजाबोयो आरोना मेन कनसार्नानो जाहैबाय डार्क स्पट्सफोर आंना बेखिनियानो आरोना प्रब्लेमा बेवहाय गावबा गाव ओंखारगोन आरोना नै डार्माट'लजिस्ट बिदि स्किन स्पेसियलिस्टफोर दंखायो आरोना ओमफ्राय नै मानसिफ्रा बेसे फट' खेबै हरो बिदि आरो ओमफ्राय नोंथांमोना जा फट' खेबनानै हरगोन बियो शेयार जानाय नङा आरोना बे सिकिउरलि माने बिदि थागोन ओमफ्राय बेयावहाय मा बिथांमोना जोंनि थाखाय किटखौ कास्टमाइज खालामगोन बेखौ नै नुजाफैबाय स' बेखौहाय नोंथांमोना अर्डारावहाय अपसनावहाय थुनानै नोंथांनि लकेसनखौ होनानै होदो एड्रेसखौ होबानो नोंथांमोननि एड्रेसाव थांगोन आरोना नोंथांमोना पेमेन्टखौ खालामना होबानो जाबाय
So नै बेनो जादों Cureskin नि किट बेयावहाय आंनो आंनि फेसनि हिसाबावहाय बिथांमोना बेखौ कास्टमाइज खालामनानै हरदों आरोना फेस वाश ओमफ्राय मयस्चराइजार क्रिम ओमफ्राय सानस्क्रिन ओमफ्राय नै बेनो जाहैबाय फेस वाशआ स' बेखौहाय आङो दायो फेस वाश खालामनानै लानोसै बेयो जाहैबाय मोनसे फमिं फेस वाश नै दायो आङो मोखांखौ सुनानै लानोसै ओमफ्राय मोखांखौ सुखांनानै नै नोंथांमोना आंनि मोखांखौ उइदाउट मेकआप नायनो लुगैबाय थायो होननानै जे बुङोना नायनानै लाबानो जाबाय ओमफ्राय गाइस नैबे मोनब्रै जिथु प्रडाक्टसफोर फैदोंना जिथु Cureskinनि किटआ बे अनलि 1500ल' गाइस बिराद एफर्डेबल प्राइसआवनो मोनो आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय फोनगोन आं नै सानस्क्रिन SPF 50 आरोना सानस्क्रिनखौहाय फोनथारनांगौ गाइस नोंथांमोना मिथिगौ ना न' सिङाव थाबाबो बाहेराव ओंखारबाबो जोङो फोनथारनांगौ आरोना सानस्क्रिनखौहाय बांसिन बाथ्रायानो जाहैबाय नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय लिंकनिफ्राय जुदि नोंथांमोना डाउनलड खालामो बा साइन इन खालामो अब्लाना आंनि नैबे गेमस्ट्री 100 क'डखौहाय इउज खालामनो दाबाव मानो होनना बुङोबा बेखौ इउज खालामोबाथाय नोंथांमोना डिसकाउन्ट मोनगोन आरो लोगोसे अनलि 50 जनाल' डिसकाउन्ट मोनगोन दे बेखायनो नोंथांमोना माखौथ' नेनानै दङ थाबैनो थांनानै डाउनलड खालामदो स' गाइस नै आं रेडि जाबाय ड्रेस चेन्ज खालामबाय दायो जोङो मेलायावहाय थांनोसै जाय जों थांनोसै गारिखौ पार्क खालामनानै लाबाय बेयावहाय ओमफ्राय दायो मेलाया बैखिनियाव थांसै आरोना जोङो थुदो ओइ लामाया দাদা আপুনি পাইছে ন কিমানৰ খেলি কিনে পালে 50 টাকা লাগাইছো 50 টাকা বা 50 টাকা এইটো পালে ও বা বঢ়িয়া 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 পুৰিয়া খাব দে বঢ়িয়াকে আমাৰ ইও খেলবা যাব এতিয়া ओमफ्राय गाइस जोङो फुजा नायनो खैथायाव थांदों मिथिबायना 11टायाव थांदों आरोना ओमफ्राय नै माखासे दखानफोरा बन्द जालायबायमोन आरोना ओमफ्राय माखासेया दङमोन माखासेयाथ' पेकिं खालामलायलायबाय ओमफ्राय नै मेलायावथ' नैबे सोरखि फायाबाथ' जाया ओमफ्राय नोंथांमोनाबो मोनसे भिडिअ नुदोंना सोरखिनिफ्राय गोलैनाया इ बहा जादोंथाय सोरबा मिथिबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय खिन्थु आं इखौ नुनानै ओरैबायसा गिबाय आयौ आं गाखोआसै आरोना मानो होनना आं गिबाय दाख्लै लोखि फुजायावबा गेलेदोंमोन ओमफ्राय नै दाउनि खेलायावसो फैबाय आरोना जोङो दाउ मोनबाय नै मालाय जि मोनदों मानसिफ्रा आयौ ओमफ्राय जोंबो थांनानै गेलेहैनो लुगैबाय आरोना गाइस जों थांनानै गेलेहैनोसै लोमजालाय लांबाय फुजा नायनानै ओमफ्राय नै गाइस दायो आंबो फैबाय मानसिफोरखौ नुबाय थानाय नुनानै माने दाउ मोनलाय हांसो मोनलाय मोनगासिनो नालाय आंबो गेलेनो फैबाय आरो दा नङाबाथाय आंहा गोसो गैयामोन ओमफ्राय लावदुमाथ' नै आरो इफोरखौ नुनानै आरो इ मानसिया मार हेपि जाखादों आरो दा दाउबो हांसोबो मोननायखाय ओमफ्राय दा नै जोंहा लावदुमा होबाय बहा बहा होखोथाय माने हांसोनिया 20 थाखा आरोना ओमफ्राय दाउनिया 10 थाखायावनो इखौ होनो हानायमोनबा बिराद मोजां जागौमोन भइसखौ खिन्थु मेथाइ दामगासिनोमोन ना साइडआवहा बिराद एक्साइटेड जायो लावदुमा
नैलै मोनमारबायनो आयौ आयौ बोरैबा खुसि जाबायमोनलै जोङो माने इन्ट्रेस्ट नाङो न' बेफोरबायदि खेलाखौबो जोङो माने खेबसेसो एक्सपिरियेन्स लानांगौ बे आंनि फार्स्ट टाइम आरोना आं बिदि खेला गेलेफेराखैमोन दे एबारसो फार्स्ट टाइम ओमफ्राय इन्ट्रेस्टबो नांदो बरिया नांदो आरोना फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स जिहेतु बरिया आरो ओमफ्राय नैबे सासे मानसियाथ' ओरैबायसा हेपि जायोलै मोनबावबाय नै बिहाबो ओमफ्राय जोंबो मोनबाय आरोना लावदुमा ओरैबायदि खुसि गाइस ओमफ्राय नै आङो माथो होबाय फार्स्टआव माथो होबाबो गुमै लावदुमा खोनाला आब' गेमस्रिया जि माथो होबाय आरो खेबसे आखाइजोंबो होबाय इयावबो नायहरा ओमफ्राय नै मोदोमदो माबानायावसो नायबाय आरोना गुमै लावदुमा जोंहा मा जागोन बिराद खुसि हांसो दाउ मोननायखौनो नङाबा ओमफ्राय नै गेलेफुबाय थानायाव रावबो सिनायनाङाथों होननानै मास्क गानदोंमोन आङो मास्क गानबाबो आगैमोना सिनायबाय आरोना ओमफ्राय आगैमोनाबो जिहेतु फुजा नायनो फैदो बयबो माथो होबाय मोजां मोनबाय बेबायदिनो आंखौ लोगो मोनबा माथो होनांगौ मिथिबायना नायनानैल' थानाङा गेमस्रि दैमारिखौ इस माथो होनांगौ आरोना हाय आब' बा हेलौ आगै होननानै बाबा जोंहा टेक्लायाबो नै गाइस लाकि मार जोंहा टेक्लायाबो मोनबाय आरोना हांसो मासे जों लावदुम होनायावबो मोनबाय आं होनायावबो मोनबाय वाव जों बेसे लाकि ओमफ्राय आं नानिखौ होनबाय थाबाय हो होननानै बिहा आरो दे नोंसोर होनायानो जायो होननानै गेलेबावाब्रा बिरादथार गिबाय खोमा बोरैबा होनानै मोनाबा आंहा लासिंसि जागोन बिसोर साथामा मोनबाय बिदि सानबाय खोमा बोरैबा लाजिबाय आरो ओमफ्राय जों माने मोनसेल' खेलाखौ मानि थाखाय गेलेबाय थानो होननानै इथिं बल खेलाखौ गेलेनो फैदोंमोन आरोना ओमफ्राय बल खेलायावहा गैया लावदुमाबो हाया टेक्लायाबो हाया एक्सुवेलि बे गिलास खुबैनायनिया एसे टाफलै बै गिदिंनायनियाबा एसे मोजांसिन आरोना ओमफ्राय गैया हायासै ओंखायनो जोङो फैसाखौलाय मानोथो ओरैनो गारबाय थानो होननानै बेलेगथिं फैबाय आरोना बाबा सासे मानसिया ओरैबायसा टुन होननानै जि मोसाबायलै हनै गाइस हांसो दाउ मोननायखाय मानसिफ्रा मोननायानो मोननाय आरोबाव नै फैयै फैयै जों मोनसे गेम नुलायबाय आरोना बे बलफोरखौहाय अनलि मोनथामल' सोनांगौ बै जिदुआव आरोना 20 थाखाल' ओमफ्राय 20 थाखानिनो मा मोनगोन नै बोरमा दंबावोसो पाठा ओमफ्राय दाउबो बोरमानिनो खेला आरोना बियो मा होनबावदों गाइस मा गेम दिहुनोलै दिनैसो मिथिबायलै आं बिदिबो गेम थायो होननानै ओमफ्राय नै जोंहा लावदुमा 20 थाखानि पाठा लांनांगौ होननानै बिराद गेलेदोंमोनलै गैया ओमफ्राय हाया बिराद नै गैस्राया हाया ओमफ्राय नै जोङो लास्टलि गेलेनो होननानै फैबाय एबारैबा मोनगोन ना मोना माने आं दाउखौ मोनजानो लुगैदों आरोना आं हांसो जानो गोथाव मोना नालाय ओमफ्राय नै 9निफ्राय 18 आरोना 9निफ्राय 18 बा मोनोना मोना नायनोसै गैया एबार खेबसेयावहा लस जाबाय आरोना जोंहा ओमफ्राय नेक्स्टआवहाय गाइस नेक्स्टआव नायबावनोसै आरोना एबारै मोनमारोना मोनमारा नै दाउखौबो मोनमारबाय आरोना मासे माने हांसोल' माथामा हांसोल'मोन नालाय बेनि थाखायनो दाउखौबो मोनसे मोनबाय ओमफ्राय बाराद्राय गेलेबाय थाला होननानै ओमफ्राय जों थांनोसै आरोना दायो आरो फैबाय थानायावहाय जोङो नुबाय लटारि होदो लटारियाबो बिराद गाजा गाजा नै टम टम गारि दोङो बुलेट दोङो
फ्रिज दोङो साइकेल दोङो माबा माबि दोङो आरो ना ओमफ्राय बिदिनो 100 थाखा ओमफ्राय नैबेयावनो जागोन आरो ना खेलाया मोनगोन ना मोनाथाय नायनोसै होमबाबो लाना नायनोसै आरो ना ओमफ्राय नै मेलाया जों मेलाखौनो बेरायहैयासै इ दाउनि खेलायावनो थाबाय आरो ना ओमफ्राय आरो बिराद मानसि भिरबो ना मोजांबो नाङा थांबाय थानो ओमफ्राय आं गांनै लाबाय ओमफ्राय जोंहा देग्लाया गांबा लाबाय आरो ना बारा लायासै मोनानो ना मालायफोरासो मोनो जोंफोरा गैया खाफालानो मोनदा जोंथ' जेबो जायाखै फुजायाव फैनानै बेखायनो जों सानबाय मा गरम गरम घुगनि जालांसै दाउदैजों So guys, नै दायो जोङो थांगासिनो माने जोङो लटारिनि रिजाल्टखौ नेला आरो ना देग्लाया थांबाय ओंखाम दायो जोङो थांनोसै ओमफ्राय फार्स्टआवनो जोङो खेलायाव only 500आवनो माने 500आवनो जोङो हांसो माथाम मोनखादो ओमफ्राय दाउआवसो जोंना लस जाबाय आरो ना माने 500आव जों दाउ मासेल' मोनबाय माने टटेल 1000 थांबाय 1000से थाखा माने 1000सेनि गेलेबाय ओमफ्राय जोङो दाउ मासे ओमफ्राय हांसो माथाम मोनबाय मा नों जानो लुगैदों ना जोंहा बिमाया नुनानै बिराद खुसि जासिगोन आंनि भिडिअखौ जोंहा बिमाया माबा अमा बेदरसो हरफानो नागिरलायलायदोंमोन अमा लकेल मोनजायाखै होननानै जोङो मा हांसो दाउ जागासिनो जों दा माने जागासिनो माने जागोन आरो ना बाबा लुगैदों नामा मा नों भिडिअखौ नायदोंबा बाबानोबो देखायना हो जों हांसो मोननाय दाउ मोननाय भिडिअखौ दे 이래 기스 같은 거 볼래? 솔라이드. 솔라이드라. 그리고 뭐 이제 미제모. 이끌어서 막 하나. 이거 창는 이게 단나가는. 비디오라 망아이. 뭐가 버스나 쓰게 될래. 이래. 북 비디오 보고 그 작은 만수라. 투. Gimsi Daimari apa dania solai nerengbai जोंहा आब' गिमसियाबो दानिया सालायनो रोंथारबायलै सिला ब्रेका गादोब्रा थु बारस' थु बरिया जाबायलै गाइस नै माब्रै दुइनिफ्रायनो बेसेबा बार देखायबायलै माब्रै मोनबाय होननानै बरिया जादों आं लाखि दा सोरो लाखि आंसो मोनदों माथो आरो गाइस आं गारिबो सालायनो रोंबाय मा होनबाय दाउखौ आं मोनदो आय' जि थखायदो गाइस आंसो मोनदों नोंथांमोना आंखौ बिसोर नुगादों ना खोरो र' सिमाखौ थिखानाय खोमालै फैना माबायदि मोनगोन दिनै दाउ खेलाखौ जिदिनानै दाउखौ आं मोनदों माइनाव मासे मोनाखै आय' जि थखायदो गाइस दाउखौ आंनि खानायाबो मोजां मोनदों दस'